खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो गाहामै दङ। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। गिबि खौराङाव दङ, सा-सानजा भारतआव आफसा आयेनखौ बोखारनो एबसुआ दाबि खालामदों। बोहैथि दाननिनो थांनाय 4 दिसेम्बराव नागालेन्ड हादरनि मन जिल्लायाव भारतनि रौनिया हानजा आसाम राइफल्सनि गुलिजों सा-13 खामानि मावनानै जाग्रा दाय गैयै सुबुंफोरखौ खारसे-बिरसे गावथारनाय जाथायखौ लानानै एबसुआ मैया मोनाबिलियाव आसाम नाङैनो केन्डेल सावनानै एबा आलारि बाथि फोजोंनानै कन्डलेन्स खालामदों। बे केन्डेल सावनाय हाबाफारिनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुर्शि कनिन्द्र बसुमतारिया भारतनि रौनिया हानजाया खारसे-बिरसेयै दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारनाय जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारनानै जाथायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो अफिसार आरो केडारफोरनि सायाव नायबिजिरनानै आयेन बायदियै साजा होनो दाबि दैखाङो। लोगोसे बै दाय गैयै सुबुंफोरनो भारत सोरखारा थार बिजिरनाय होनांगौ होननानै आफसा आयेनखौ सा-सानजा भारतनिफ्राय अरायनि थाखाय बोखारनांगौ होननानै दाबि दैखाङो। आरोबाव भारत सोरखारा सा-सानजा भारतआव आफसा आयेनखौ जाबसिनबावनायनिफ्राय जेंनाखौ सुस्रांना ओनसोलखौ जौगाहोनायनि सायावसो बांसिनै गोसो होनांसिगौ होननानैबो दाजाबदेरनानै बुंबावो। हादरनाङै दुखु मोनहोनाय खौरां। भारतनि मोनथाम रैखाथि बाहागो हा, अख्रां, दै आर्मिनि जेनेरेल बिपिन रावाटआ बे बुहुमाव गैलिया। तामिलनाडुआव इन्डियान एयारफर्सनि हेलिकप्टार जाब्रबथायाव गासै सा-13 सुबुंफोरनि जिउ खहा। बे गेदेर जाब्रबथायाव भारतनि चिफ अफ डिफेन्स स्टाफ जेनेरेल बिपिन रावाटआबो जिउ गोमाबाय आरो बिथां गेदेमानि अनजालि बिसि मधुलिका रावाटआबो जिउ गोमाबाय। बे दुखुनांथाव जाथायखौ लाना हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह, नखर मन्त्रि अमित शाह आरो हादरनि गासिबो नेता, रायजो-राजा, नोगोरारिफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। थारैनो बे जाथायजों हादरनि गोजौसिन थाखोनि रैखाथि बिफाननि मासियाव थानाय चिफ अफ डिफेन्स स्टाफनि जेनेरेल बिपिन रावाट गेदेमानि जिउ खहा जानायाव हादरा खोमानांबाय गेदेर सम्पद आरो हादरनाङै दुखुनि जोमैया साग्लोबो। दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारिनि रुंसारि सानाव मैया 8 दिसेम्बराव मिरु जिल्ला दखरा आरो दालाइसा बर' फरायसा आफादनि मावख'आव आसाम नाङैनो गोजोन जौमानि थाखाय आलारि बाथि साखि सावो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। हिन्दुबादि नेता चैतरन्जन बराखौ पुलिसआ ग्रेप्तार खालामबाय। साननैसो सिगांनिफ्रायनो दिंनि एइउडिएफनि एमएलए आमिनुल इस्लामखौ हुमखि होनाय एमएलएनि न'सिम थांनायाव मैया नगाव पुलिसआ चैतरन्जन बरा आरो बिथांनि हेफाजाबगिरिफोरखौ हमो। खौरांनि बायदिब्ला चैतरन्जन बराया गावनि हेफाजाबगिरिखौ लाना आमिनुल इस्लामनि न'सिम थांनो नागिरनाय समावनो पुलिसआ हमो। अरायबो खोब चर्चायाव थाबाय थाग्रा चैतरन्जन बराखौ हमो पुलिसआ। हमनायनि सिगां चैतरन्जन बराया पुलिसजोंबो दान्थे-बिदान्थे जादोंमोन। 67थि बर' साहित्य सभानि जानो गोनां जथुम्मानि लाइकुन्थियाखौ तामुलपुरनि गोजोन फोथाराव जानाय गायसननाय हाबाफारियाव बाहागो लायो बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ आरो लोगोसेयैनो 2022 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 11, 12 आरो 13 निफ्राय जानो गोनां हाबाफारिनि थाग-थियारि खालामनायखौ नायबिजिरो। प्रमद बर'जों लोगोसे एमएलए जलेन दैमारि, बिटिसिएलएनि बुंथिगिरि काथिराम बर' आरोबाव माखासे मानगोनां इएम एमसिएलए बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। भारतीय रैखाथि हानजानि गुलियाव दाय गैयै नागा सुबुंफोरनि जिउ खहा जानायखौ खौरां लानो कंग्रेसनि हाइकमान्ड सनिया गान्धीनि बिथोन बायदियै फैनाय कंग्रेस दोलोनि मोनसे थान्दै हानजाखौ आसाम पुलिसआ मैया जरहाट उरां गाथोनाव बादा खालामदों आरो पुलिसआ कंग्रेस हानजानि थान्दै हानजाखौ हमथाना लाखियो। पुलिसनि बिदि खालामनाय जाथायखौ कंग्रेसनि एमपि गौरव गगैआ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोफोर, रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर थाबाय। जुदि रादाबखौ नोंथांमोना इनफरमेटिभ मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। उननि समाव फैनो गोनां गासै रादाबखौ मोननो थाखाय गोजोन्थों।